guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय मोनसे गोदान भिडिअजों। लोगोफोर दिनै जोंहा आरोना फार्स्ट न' गोदाननि खुन्था गायसननो नागिरदों आरोना दिनै फार्स्ट गायसननो नागिरदों। ओमफ्राय नै फुजा होरि जगार खालामखाजोब्बाय आरोना फार्स्ट खुन्था गायसननाय नालाय नै मा जगार नांगोन नै बेखिनियानो आरोना। ओमफ्राय लोगोफोर आं माने इन्ट्र'खौ भिडिअखौ लानो मोनाखैमोन आरोना बेखायनो भइस डाबिंसो होनांगौ जाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो आरोना। नै जगराथ' जाजोबखाबाय ओमफ्राय बेथिंजाय माबाबानो जावनाया जाबानो जासिगोन आरोना। नै मिस्ट्रियानो जगार खालामगासिनो नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर। ओइ लाबोदो लाबोखादो नै खालियाबो खुन्दुं बहायदो साथिखौ लगायग्रो थाव सोम खम जादों नामा इयो ओरै हाबबोदोब्रा मानसिया आं गयनोसै होनबा। फार्स्ट न'नि खुन्था गायसननाय मेम'रि थालांथोंसै आरोना लोगोफोर बेखायनो भिडिअ बानायबाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय। आगोलावना इयाव बारा नोजोर होना इखो बारा माबायदि गेजेराव न'आव होग्रा बायदि जेखि जाया गोमोखौ गेजेराव गोजाखौ खोलाथिङो। फोरोंथै आं रोङालै रोंनाय रोङि खुन्था थिखानोसै मिस्ट्रिया लखबजोबखाबाय। लोगोफोर आं भिडिअखौ डिटेल्स मोजाङै लाजोबनो मोनाखै आरोना सम जायाखै नालाय पुलुस खामानिजोंहाय जा हादों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदों नायलांबाय थादो। जात्रा खुन्था गायसननायनि हेनु बानायो। लथाया गोसोआव थादै लथा गारहरदो नामा नांलाना। ओमफ्राय नै साहा होबाय मिस्ट्रिफोरनो सोरबा साहा लोङा नालाय बेखायनो थान्दा होबाय।
ओमफ्राय नै लोगोफोर बेयो जाबाय दाउदै ओमफ्राय मिस्ट्रिफोरनो ओंखामबो संबाय आरोना जाया होनदोंमोन बिसोरो ओमफ्राय उनावहाय संस्राबाय आरोना बिसोरो थांला होननायखाय उनावहाय गोनो गोथो जानानै संबाय ओमफ्राय जेबो लायनो मोनासै दाउदैखौनो लायबाय दालि संबाय ओमफ्राय आलु एवनोसै आरोना बेखिनियानो ओमफ्राय पापड़ एवनानै होनोसै ओमफ्राय बाथोन देनानै होनोसै नै लोगोफोर मिस्ट्रिफोरा ओंखाम जाखांबाय आरोना आं ओंखाम जानायखौ भिडिअ लायासै जाखांनानै मावफिनबाय बिसोरो लामायावनो दांथारदो दा लामायाव मिस्ट्रिफोर मावनायखौ नालाय होखारदो होनदो